दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय फिन खेबसेबाव बावैसो बिटिआरआव सोलिबाय थानाय राजखान्थियारि जि माखासे थासारि आरो बे परिबेस आरो परिस्थितिखौ नोजोर बोनानै बुंथारनांगौ जिखिनि मेइन पइन्टसफोर दङ, बिनि सायाव खेंफोरथि होनो थाखाय जोङो खौरांगिरि बिथांमोनखौ लिंदों। आरो बे बिथिङाव गाहायै बावैसो खौसेथि बर' माहारिनि आफादफोरनि जि मोनसे इनिसियेटिभ आरो बर' आन्सलिक राजखान्थियारि दोलोफोरनि जे गोरोबलायनायनि जि मेटार, बे मेटारखौ लानानै जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, गासै मोन 16 बर'नि माहारियारि आफाद गौथुमफोरा बर' आन्सलिक राजखान्थि हान्जा इउपिपिएल आरो बिपिएफनो जेब्ला सावरायनो थाखाय लाइजाम दैथायहरनाय जाबाय आरो जोबोद गोसो गोथारै खौसेथि आरो गोरोबलायनायखौ लानानै बर' थुनलाइ आफाद, दुलाराय बर' फरायसा आफाद, गासै आफादफ्रा जहै जोङो हाबा मावगासिनो दङ। आरो मोननैबो दोलोनि सानै गेदेमा दैदेनगिरि मानगोनां प्रमद बर', मानगोनां हाग्रामा महिलारि बिथांमोनजों सावरायनो थाखाय जों जेब्लायबो थियारि, बे खोथाखौबो जोङो फोरमायदों। आरो बे सावरायनायनि थाखाय जेब्ला लाइजामखौ दैथायहरबाय आरो लाइजाम दैथायहरनायनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांमोननि बिपिएफ दोलोनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफादनिसिम गांसे लाइजाम दैथायहरफिनदों। बे खोथाखौबो जोङो 9 आगष्टआव बड'फा हाउसाव खौरांगिरि मेलनि गेजेरजों गुवारै गोथौयै जोङो फोरमायदों। आरो बिथांमोना जि लाइजामखौ जोंनो दैथायहरदोंमोन, बे लाइजामाव जिखिनि खोथा लिरनाय दङ, जों बेखौ दाबो खेंफोरथि बा बिनि सायाव जोङो रावनोबो जों फोरमायाखै, बेखौ जोङो जोंनि गेजेरावनो लाखिनानै दोनदों। नाथाय जोङो बे लाइजामनि आधाराव फिन खेबसेबाव आरोबाव जोङो दैथायहरदों जे हाग्रामा महिलारि बिथांजों जों थोंजोङै सावरायनो लुबैयो, हास्थायो आरो बे माहारियारि आफादफोरनि मोनसे लुबैनाय। बुजा बुजिया मा लेभेलाव जागोन, खौसेथिया मा लेभेलाव जागोन, बे उननि बाथ्रा, खिन्थु सावरायनो जे हास्थायो, लुबैयो, जों बेखौ फोरमायदों। आरो 12 दिनैनि बे सानखौ 12 आगष्टखौ जोङो मोनसे सम मोनसे होनानै जोङो खावलायहरनाय जादों। आरो बिनि गेजेरावनो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि, बिटिआरनि आथिखालनि चिफ प्रमद बर' बिथां आरो बिथांमोननि दोलोनिनो आसामनि केबिनेट मन्त्रि उरखाव गोरा ब्रह्म बिथांमोना सानैबो 10 आगष्ट, 10 आगष्टआव फैनानै बड'लेण्ड गेस्ट हाउस हावलियाव फ्राय 2 घन्टा मोन 16 बर'नि गेदेमा माहारियारि आफादनि आफादगिरि, गाहाय नेहाथारि बिथांमोननि दैदेनगिरिजों खौसेयै जों जयै रायलायदों। बे रायलायनायाव मा जाखो, मा जायाखै, जोङो खौसेयै मोन 16 आफादा साननै सानथामनि उनाव सावरायफिननानै जोङो बेखौ फोरमायगोन। दा खोथाया जाबाय मा, आं बेखिनि रेफारेन्सखौ बेखायनो लाबोनांबाय जे नैबे लाइजाम, बे लाइजामा जाहैबाय फेसबुकनि गेजेरजों बेयाव इउनाइटेड निउसनि गेजेरजों ओंखारदों। आरो बिपिएफ दोलोनिनो सासे दैदेनगिरि, माने बिबानगिरि बिथांमोननि पेजनिफ्रायबो बियो आपल'ड जादों जे 2020 सननि 23 डिसेम्बराव, 23 डिसेम्बराव बिपिएफ दोलोनिफ्राय हाग्रामा महिलारि बिथांनि सिगनेसार आरो प्रबिन बर', बै समनि मावफुं गाहाय नेहाथारि बिपिएफनि, बिपिएफ आरो इउपिपिएलआ जथायै बिटिसिआव सरकार दानायनि सायाव सावरायनो बा मदद खालामनो हांख्रायनानै गांसे लाइजाम दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गाहाय नेहाथारि बड'फा हाउस एड्रेस होनानै बिथांमोना जोंनो लिरनानै हरदों। दा बे लाइजामाव गोबां खोथा दङ, अलरेडि बे ससियेल मिडियाआव आपल'ड जाबाय। खोथाया जाहैबाय जे मेल मिटिङाव खौरांगिरि बिजोङाव दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांजों लोगोसे बिपिएफ दोलोनि दैदेनगिरिफ्रा बुंबाय थादों जे बै समावनो दुलाराय बर' फरायसा आफादनो खौसेथिनि थाखाय लाइजाम हरनाय जादोंमोन, खिन्थु बिथांमोना बे समाव गोसो होआखैमोन होननानै। दा खोथाया जाहैबाय। जे 7 आरो 10 डिसेम्बराव 2020 कभिडनि उनाव बिटिआरआव बिसायख'थि जादों। 12 डिसेम्बराव काउन्टिं जादों, रिजाल्ट फैदों आरो 15 डिसेम्बराव जों जिखौ नुदों, इउपिपिएल दोलो, बिजेपि आरो जिएसपि लोगो नांनानै बिथांमोना अथ टेकिं लानानै सरकार दादों। आरो बिनि उनाव हाग्रामा महिलारि बिथांनि पार्टिया जिहेतु मोन 17 मोनदोंमोन, सिंगोल माने लार्जेस्टमोन, बिथांमोना मेजरिटि मोनाखै बा मेजिक नाम्बार मोनाखै, खिन्थु सिंगोल लार्जेस्ट। आरो बे हिसाबै बिथांमोना गुवाहाटि हाइकर्टआव बिथांमोना पिआइएल होदोंमोन बा केस होदोंमोन, पिटिसन। आरो बे पिटिसननि आधाराव 26 डिसेम्बर 2020आव गुवाहाटि हाइकर्टआ फ्ल'र टेस्टनि थाखाय मोनसे दिन थिग खालामनानै होनाय जादोंमोन। दा खोथाया जाहैबाय, बिनि गेजेरावनो 15 तारिखआव अथ टेकिं लाबाय, 26 तारिखआव हाइकर्टआ फ्ल'र टेस्टनि थाखाय दिन होबाय। 23/12/2020आव गांसे लाइजाम बिथांमोना दिनै आपल'ड खालामदों। बे लाइजामाव जिखियानो लिरा मानो, खिन्थु बे लाइजामखौ दुलाराय बर' फरायसा आफादा अफिसियेलि जोङो मोनाखै आरो जों सैथोनि आधाराव बे खोथाखौ बुंदों। आरो बै समनि गाहाय नेहाथारि, आं बै समाव आफादगिरिमोन, गाहाय नेहाथारिमोन लरेन्स इस्लारि, आथिखाल बिथाङा एमएलए, बिथांजोंबो रायलायबाय जोङो, बिथाङाबो मोनाखै। आरो बे लाइजामाव खुनु रिसिप्ट कपिबो गैया। हयथ' बिथांमोना लाइजामखौ लिरदोंमोन जानांगौ बा लाइजामखौ बिथांमोना द्राफ्ट खालामदोंमोन जानांगौ, खिन्थु बिथांमोना जोंनो इसु खालामाखै बा बेखौ दैथायहराखै। आरो सोरनिबा दारायै बिथांमोना जुदि होफैदोंमोनब्ला, जाय होफैग्रा बे कमिउनिकेसनाव माबा मोनसे गेप जादों। जोंनि official proceeding, receipt and disburse, माने इन एन्ड आउट जि रेकर्ड जोंहा थायो लाइजामनि, बे लाइजामाव खुन्थु जेबो जोंनियाव अफिसियेल रेकर्ड बेबायदि तथ्य दिनैसिम गैया। दा बेखायनो खौसेथिनि लामा हान्थिनानै हाबा मावबाय थानाय समाव दिनै जोंनि सायाव मोनसे ब्लेम लाबोनो नागिरदों जे जोङो बै समावनो खौसेथिखौ नागिरदोंमोन, नाथाय एबसुआ बे खौसेथिखौ जोगारदोंमोन होननानै। दुलाराय बर' फरायसा आफादा हारिनि सार्थआव 35 लाख बिटिआर रायजो राजानि बर' हारिनि अस्तित्व आरो जातीय सार्थआव, जातीयताबादनि सार्थआव जों मालाबाबो रावखौबो थगाया, थगायबोफेरनाय खोथा गैया। खिन्थु बेबो सैथोदि बिपिएफ दोलोनि जायफोर मोजां सानग्रा वेल उइसार, इउपिपिएल दोलोनि जायफोर वेल उइसार, बिथांमोननि गेजेराव मोनसे आल'सना जादोंमोन, माने सरसा जिरायलायनायनि नङा, जे मोननै बड'लेण्डनि राजखान्थि दोलोआनो ज' लोगो नांनानै सरकार दाजायो नामा। खिन्थु बेयो बास्तबाव बे कार्यकरि जायाखै। आल'सनायाव खोथा बाथ्रा मबाइल टेलिफनावल' बे जादों। जेखि जाया मानो, दुलाराय बर' फरायसा आफादा बे लेटारखौ जोङो मोनाखै अफिसियेलि, बे लेटाराव रिसिप्टबो गैया आरो जोंनि माने रेकर्डआवबो बेयो गैया। बिथांमोना हयथ' हरदोंमोन, बहाबा बेयो मिसप्लेस जादों बा जोंनो होफैयाखै बा बिथांमोना हरनो होननानै द्राफ्ट खालामदोंमोन, खिन्थु बेखौ होफैनाय जायाखै। गोबां कारन थानो हागौ। बेनि स्पस्टिकरणखौ जों होबाय। दाबो दिनैबो दुलाराय बर' फरायसा आफाद, बर' थुनलाइ आफाद, मोन 16 आफादा हाग्रामा महिलारि बिपिएफनि मानगोनां आफादगिरि बिथांजों सावरायनो थाखाय जोङो नेनानै दङ। जोङो जेब्लायबो थियारि, जिहेथु जों बिथांमोननो लाइजाम हरदोंमोन आरो इउपिपिएल दोलोनि आफादगिरि बिथाङा जोंजों सावरायबाय। मा सावरायखो, बे खोथाखौ लानानै गासै 16 आफादासो निर्धारन खालामगोन आरो बेयाव जोङो जहै जुथुमफिननानै उनाव जोङो रायजो राजानो मिथिहोगोन।